आसामाव गोदानै मोनबा कामान्डु बेटेलियन जोनोम मोनसिगोन। बेनि थाखाय आसाम सरकारा गासै 839.95 कौटि रां गनायथि होबाय। आसाम सरकारा केबिनेट सावरायनायनि गेजेरजों बे थांखिखौ लाबाय। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। आसामाव गोदानै मोनबा कामान्डु बेटेलियन जोनोम मोनसिगोन। आसाम केबिनेटआव बेखौ थांखि लानाय जादों आरो बेनि थाखाय आसाम सरकारा गासै 839.95 कौटि रांबो गनायथि होबाय। मिथिहोनाय बादिब्ला बे कामान्डुफोरखौ जाय ओनसोलफोराव दुंहाव थासारि एबा हरखाब गिख्रंथाव दाङाबाजि जानाय ओनसोलफोराव बाहायनाय जागोन होनना मिथिहोदों। आसाम पुलिसजों गोदानै जोनोम मोननाय बे कामान्डुफोरा नांगौ बादि गाहायैनो थाफानानै हाबा मावफागोन होननानै मिथिहोदों। गोदानै जोनोम जानो गोनां बे मोनबा कामान्डु बेटेलियनफोरखौ हाइलाकान्दि, कार्बि आंलं, शिबसागर, बिश्वनाथ आरो तिनिसुकिया गासै मोनबा जिल्लाफोराव गायसनगोन होननानै मिथिहोदों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360